हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय। बे जायगायानो जाहैबाय डिब्रुगड़ इउनिभारसिटि। बे इउनिभारसिटियाव मोनसे प्रग्राम दङ। डिब्रुगड़ बर' स्टुडेन्ट इउनियना मोनसे प्रग्राम लादों आरोना। बे प्रग्रामावनो जोंखौ लेंहरदों, गोजाम फरायसाफोरखौ। बे हाबाफारिया जाहैबाय गोदान फरायसाफोरखौ बरायनाय, ओमफ्राय गोजाम फरायसाफोरखौ बिदाय होनाय। जोंहाथ' गोजाम फरायसा जाबाय नालाय, आङो बे इउनिभारसिटिनिफ्राय 2020 मायथाइयाव MA खौ पास खालामनानै फैबाय। दायो जों गुवाहाटिनिफ्राय रंजालि आं निहोर थांनो ओंखारबाय आरो। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि दङ, जेरै चिरां, बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार। बिसोरनिया सिगां गुबुन बासजों थांग्रोबाय आरो जों दा गुवाहाटिनिफ्राय थांनो नागिरबाय। दा जों बासाव गाखोबाय। जोंनि बासआ दा खारथ'वाखै। दा टाइमा हरनि 9टा जाबाय। ओमफ्राय बिदिनो जोङो गाबोन फुंनि 6:30, 7टासोआव सहैगोन आरो। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। 12टा जाबाय। दायो ओंखाम जानाय जायोना रुटि जानाय जायो, नायनोसै। मा जायगा मा जायगाथाय बियो? मा जायगा बियो? बाक्सा। जोंना खानाया लाबोबाय, जोंना जानोसै। गुदुं नामा? जाना होदो दे। होमबा जों लोगोफोर जानोसै दे। जों दा रुटि जाखांनानै थांफिननो नागिरबाय। जोंना गारिया बेनो, जोंनि गारिया। बिदिबा लोगोफोर नायलांनो हादों भिडिअखौ। गुड मर्निं लोगोफोर। दायो जोङो मोननोसै, सोरांबायानो। मोनबाय। या मोनबाय। 1200 आन्दायबाय। जों दायो थांसिगोन सिगांनि रुमाव आरोना। दसे थाहैथ'सिगोन आरो। ओमफ्राय दा 10टायाव जों ओंखारलांगोन आरो इउनिभारसिटियाव। खारनानै फुराना रुमाव, एक्स रुमाव नामा होनो? एक्स रुमाव थाहैनोसै जोङो। दे नोंथांमोनाबो दायो नायलांबाय थाबानो जाबाय। जोबजासे खालामसै दायो जा हायोना भिडिअखौ। बेनो जाहैबाय 1200। जों मम' जाहैग्रामोन बियो लामाया। जोङो बेसे गोबाव लाखो निहोर? जों 9टायाव गाखोदोंमोन मोनानि मैया। ओमफ्राय दा मा मोनफैखो जोङो? 6:30 मोनफैबाय नै। होमब्ला बेसेबां जाखो नोंसोर सानदो आरो? टाइमा बेसेबां जाखो? बेसेबां? 12 घन्टा लाद्रायासै। माबा लाबायरा? 9:30 घन्टा लाबाय नामा? 9:30 घन्टा लाबाय जों बिसिमाव दिनै। हरसे आरोना। आग्ला सालायखायोलै ना, आयौ। माबायदि सालायो गारियाबो, आयौ बिराद इमान स्पिड। आग्ला जाखागोनलै। हायलुआ बिनानावफोरनि रुमाव थांसिगोन। ओजाहाबो नै जोंनि फुरानाखौ मोनफैबाय रुमखौ। बुरिया दा हरलायदों मालिकआ। दे थांनो दे। जोंबो हाबनोसै दे फुराना रुमखौ। फैदो निहोर। या
मोनफैबाय मानो इदि खर' गिदिर नैबे जाहैबाय आंनि अनजाथाव लोगो सन्जय बर' अदालगुरिनि नैबे जाहैबाय पबित्र क'क्राझारनि सानैया र' आं देखायबावनो ओनसोलखौ नैबे जाहैबाय कमल बे मा जाहैबाय जनायनि नामा नोङो जनायनि ओमफ्राय जोंनि ग्रुपनि आरोना बिसोरो गासिबो बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय सार नैबे बाक्सानि जों दिनै सफैजोबदों दहाय फुङावसो ओमफ्राय जोंखौ नै दा गथ'फ्रा माने बिदाय होनो नागिरबाय आरोना जों दा बेयाव ओंखारबाय ओमफ्राय नोंसोरबो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो आरो सापर्ट खालामबाय थागोन आरो सापर्ट खालामदो बिदिनो गोदान भिडिअ लाबाय थागोन कन्टेन्ट लानानै लाबोबाय थागोन बिदि सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोना दा ओमफ्राय नायबानो जाबाय ना दायो जों दा थांगासिनो दं लोगोफोर औ दे जों इउनिभारसिटि हाबबाय दा लोगोफोर मोजां दं दा माने थाबायगासिनोसो आरोना दायोसो नुगोन माखासे मोजां माबाफोरखौ आं देखायगोन आरो ओरै थांबाय दा जोङो MSW थांसै MSW जोंना प्रग्रामा बेहायसो लादों नालाय बेखायनो आरो नै दायो सफैग्रोमोना जोंखौ बिनानावमोनहा बरायबाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों गोसोखौ बेखौ माब्लाबाबो बावनो हानाय नंला आरो जोङो बे मोनसे जोंनि गोसोखांथि जारिमिन जानानै थासिगोन आरो बिनानावमोननि फंबायमोननि आशीर्बादजों जेन' जोंबो एसे गोजौ थाखोआव थांनो हायो थाब साख्रि मोनथों apa mainan? लोगो ओमफ्राय नै लोगो बेबो फैद' जों दायो प्रग्राम जाग्रा जायगायाव हाबबोबाय नैबे जाहैबाय जुनियर गथ'फोर ओमफ्राय नैबेसोर जाहैबाय आंनि सिनियर लोगोफोर Dengan Dibrugara Ruwa Hindi जाना दं अबे ओइ रुवा रुवा अर्डार खालामना दे बिसि मिस्टिक बर'नि माने टाइप खालामग्राया हिन्दी हारसासो जाहैबाय नालाय गावनि गोसोबादि खालामनो मिस्टिक जायो दिनैनि बे मेलायाव नुजाफैनो हानाय आंनिनो आंगोनि बारग' फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन आरो आंनिनो आंगोनि फंबाय बिनानावमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय दानिया जोङो हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय जोंहा जेब्लाबो सासे आफादगिरिनि गोनांथि जायो बेनिखायनो आं दिनैनि बे मेलखौ सामलायलांनो थाखाय बिथां बिजित नार्जारिखौ आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय गोजोन्थों धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां उदां बि बड'सा सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म सार आरो आंनि आंगोनि बारग' फरायसा फरायसुला फरायसुलि आरो आंनि फंबाय बिनानावमोन गिबियावनो आं बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ
जासिहरग्रोनाय जाबाय दा दिनै आफादखौ मेलखौ दैदेनलांनो थाखाय आंखौ आफादगिरि सायख'नायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासिबाय जियानो जाया मानो गिबि गिबियावनो आं गोदान फरायसाफोरखौ जोंनि डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि नाहरजों बुंफबनाय नाहरनि साया थारमाने नाहरनि सोरगोफुरियाव बरायनानै लाबाय गोजाम फरायसाफोरखौ आं बरायथ'वाखै बिदाय होथ'वाखै थारमाने आं बिदाय उनावहाय बुंलांगोन आरो दा जोंहा सिनायथि होनायाव सासे आलासि नुजाफैनो हादों बिथाङा थालांदों बिथाङानो जाहैबाय जोंहा पबित्र ब्रह्म बड'लेण्ड रादाबनि रादाब बुथुमगिरि बिथांनि आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय बेजों लोगोसे जों खाफाल गोनां होननानै बुंनो नांगोन जोंहा गोदान सासे आलासि महरै मोननो हाबावदों बे जोंनि थाखाय भाग्य गोनां बिथाङानो जाहैबाय मेडाम प्रिथिबिराज खाख्लारिनि गोदानै बरायनानै लाबोजानाय मेडाम आं मुंखौ बुंथ'ला बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनानै गांसे आर'नाइजों बरायनायखौ
बिथाङा जाहैबाय दानि डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि माने बर' स्टुडेन्ट इउनियननि मा होनोमोन नोङो नेहाथारि बियो बिनि मुङा फरिगिरि बिथांमोननि माबायावसो माने बे प्रग्रामा जादों बिथांमोननि माबायावसो दा ओमफ्राय होमबालाय गोजोननाय मोनबाय जोंबो गोजोननाय मोनदों एसे गोजान फैनानै जोंबो मोजां मोनदों आरो उनाव साबसिन माने खालामबावनो नाजा आरो लोगों को आते हैं दो नजर हम मगर देखो दो नहीं ओ जुदा या खफा खुदा है दुआ ऐसा हो